International Boro Mixer गिबि गिबियावनो बयनिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनै मागो दमासिनि गिबि सान बेनिखायनो बे गिबि सानाव आं नोंथांमोननो मोनसे पजिटिभलि बाथ्राखौ नोंथांमोननो बुजायनो फैदों आरो नोंथांमोनाबो दिनैनि बे खोथाखौ पजिटिभलि खोनासंनांगोन आरो पजिटिभलि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं मिजिंथिबाय दिनै समाजाव रायजोआव गामियाव जुदि नोंथाङा बयबो खौसे थानो लुगैदोंब्ला गामिजों रायजोजों जि समाजजों नोंथाङा गोरोबनो लुगैदोंब्ला नोंथाङा गिबियावनो पजिटिभ सानग्रोनांगोन मानोना सोरबा सासे सुबुङा जुदि नोंथांनि सायाव जुदि नेगेटिभ सानदोंब्लाबो नोंथाङा फिन आरो बिनि सायाव नेगेटिभ सानफिननाङा नेगेटिभ सानफिनबाय थायोब्ला जोंनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथिया खमायलांगोन आरो सानसे समाव जोंनि बे खौसेथि बे इउनिटि बे बायलांनो हागोन बायलांनो दानो चान्स थागोन आरो आं बेखौनो खावलायो बेनिखायनो सोरबा जुदि नोंथांनि सायाव जुदि नेगेटिभलि सानदोंब्ला नोंथाङा बिनि सायाव पजिटिभ साननांगोन बे सुबुंखौ नोंथाङा पजिटिभलि नोजोर होनांगोन पजिटिभलि बिनि सायाव खामानि मावनांगोन अब्लासो जोंनि गेजेराव खौसेथिया फैगोन मानोना बे सुबुङाबो जाय नेगेटिभ सानबाय दंमोन बे सुबुङाबो बेबायदि नों जुदि पजिटिभ आखुखौ दिन्थिबाय थायोब्ला बे नेगेटिभ साननायाबो बे सुबुंनि नेगेटिभ साननायाबो माने गैया जानानै नोंथांनि फारसे पजिटिभलि नोजोरखौ नायगोन आरो जोंनि गेजेराव जि इउनिटि बे इउनिटिया बांगोन आरो दिनै मागो दमासिनि गिबि सान बे गिबि सानाव नोंथांमोना जुदि हायोब्ला नोंथांनि न'खरनि नोंथांनि गामिनि मानाव गेदेर बा आइ आफा बिथांमोनखौ जुदि नोंथांमोना मान होयोब्ला जोंनि गेजेराव खौसेथिया फैगोन मानोना जुदि सोरबा सासे सुबुङा जुदि नोंथांनि सायाव जुदि गाज्रि नोजोरै सानबाय थायोब्ला नोंथाङा आरो फिन बेनि सायाव जुदि पजिटिभलि जुदि बेखौ मान होयोब्ला सनमान होयोब्ला बेखौ खुलुमोब्ला नोंथांनि सायाव बै सुबुङा गाज्रि साननायखौ खोमागोन आरो नोंनि फारसे अननाय बे अननाया बांगोन आरो जोंनि गेजेराव बे खौसेथिया बांगोन आरो बर' हारिया मोनसे खौसेथिनि लामाजों आगान सुरगोन होननानै आं सानो बेनिखायनो नोंथांमोना जुदि हायोब्ला मागो दमासिनि गिबि सान हायोब्लाथ' जेब्लाबो खुलुमनांगौ बेनिखायनो जुदि हायाब्ला नोंथांमोना मागो दमासिनि गिबि सान बा बैसाग दानफोराव नोंथांमोना बेबायदि खुलुमनाय बे हाबाफारिखौ जुदि लायोब्ला जोंनि गेजेराव जे खौसेथि बे खौसेथिया बांगोन आरो बर' हारिया मोनसे गोजों लामाजों माने गोथों लामाजों आगान सुरगोन होननानै आं सानो बेखिनिखौनो बुंबाय आरो बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायखायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो माबाफोर बुंनांगौ दंब्ला गाहायाव कमेन्ट खालामनानै बुं आरो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालाम